मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार जिल्ला काराटे डु एसोसिएशननिफ्राय माहारियारि थाखोनि काराटे बादायलायनायाव खेबसेनो 7 बादायारिफ्रा मेडेल देरहादों। माहारियारि थाखोनि काराटे गेलेनाय बादायलायनायाव खेबसेनो 7 बादायारिफ्रा 2 गल्ड, 1 सिलभार आरो 2 ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। देरहानो हानाय 7 गेलेगिरिफोरनि मादाव 3 बर' फिसा, 3 बर' फिसाफोरनि गेजेराव सानैया सनानि मेडेल आरो सासेया ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। उत्तर प्रदेश रायजोनि नयडा इनडोर स्टेडियामाव खुंफुंजानाय IGF नेशनेल गेम्सआव कक्राझार जिल्ला काराटे डु एसोसिएशननिफ्राय गासै 7 बादायारिफ्रा मेडेल देरहानो हादों। सनानि मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफ्रानो जाबाय देरहासार नार्जारी आरो मिथिंगा नार्जारी। सिलभार मेडेल देरहानो हानाय गेलेगिरियानो जाबाय देना हास्दा। ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफ्रानो जाबाय प्रीतम मित्रा आरो जाफुंसार दैमारी। गेलेगिरि बिथांमोननि देरहासारनायाव बे समाव कक्राझार हालाम आरो कक्राझार जिल्ला काराटे डु एसोसिएशना जोबोद खुसि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।